हाबाखौनो जों मावनामोन आरोना ओमफ्राय दा बिराद खस्थ' मोनदों आरो बिखुनजोनि सायाव गोदो उदां उदां जाबोदोंमोन ना लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायना लाग्रोनो थाखाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै हाबसननो नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थ'दो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा माने दुगैस्रां लोबस्रां स्र' दुगैनानै लाबाय आरो ओमफ्राय दै मोनसे हाबाखौ मावनो होननानै आखायाव लाबाय आं लोगोफोर दाला सान्द्रि लाबाय ओमफ्राय माइरं जावनो नागिरदों आरो ना लोगोफोर माइरंआनो माने गैथारा आरो दा जानोनो ओमफ्राय आथुर बिथुर माने माइरंखौ जावनो नागिरबाय आं माइरं जावनाय हाबाया बिराद गेदेर हाबा होननानै साननानै लायो दे आं लोगोफोर नोंथांमोना मा सानो आङो खिन्थु बिराद गेदेर हाबा होनना साननानै लायो आरोना माने जावनोबो बारा एसे रोंसारा नालाय लोगोफोर ओरैनो सा माने बुरैबाय आरोना बैसोआथ' जाया नङा जाबाय बुरैया नङा बुरैबाय आरो अब्ला माइरं जावनाय हाबाखौ माने क्लियारलि माने रोङा आरोना लोगोफोर ओमफ्राय माने नगायाव थाबाबो माने गोदो जमायावबो थाबाबो आइयानो बांसिन माने जावोमोन आरो जों बिहामजोफोरखौ साब्रैखौबो माने माइरंखौनो जावनो होआमोन आइयानो गासिबो माने माइरं जावनाय माइ जावनाय हाबाखौ बिराद लायोमोन आरो गोदोथ' आरो माइबो जावोमोन नालाय लोगोफोर दासो मेसिनजों नानो नालाय खुनु माने माइ साइ जावलायनांलाना ओरैनो माने स्र' फानबाबो फाननो हाबाय ओमफ्राय आरो लामबाबो लामनो हाबाय आरो जानो थाखाय बेनिफ्राय बिराद माने बेसेबांबा बुजायानो जाथों माने आइया बिराद माइरं जावनाय बिराद मोजां जावो रोंगौ आरोना आइया बेनिफ्राय माने बिहाव बिखुनजो सोनलायलांबाय बिखुनजोनि सायाव जाबोनाय नालाय लोगोफोर माइरंखौनो बारा माने रोंसारथारासै आरोना जावनोनो बिदिनो होदावा माने आइ बिखुनजोआ अननानैनो माने नोंसोर रोङा नोंसोर जावनाङा आं जावगोन ओरै होननायावनो नै दा बिराद खस्थ' मोनदों आरोना दाथ' आरो बहाबा हारसिं जाना फैबायना बेलेग जाबाय नालाय लोगोफोर दालाय बहाथो बिखुनजोखौ मोनबावनो बिखुनजोनि सायाव जाना फैनानै बिराद खस्थ' मोनदों आरो दा लोगोफोर माथो बुंबावनो जावहोलांबाय थानोसै र' माइरं जावनाय हाबाखौ बिराद गेदेर हाबा होननानै साननानै लायो आरोना जेब्ला माइरं जावखांगोन अब्लासो माने खामानिखौ जोबनाय बायसा मोनगोन आरोना ओमफ्राय गोदो माने जगाय थाबाथाय जोङो माइरंखौनो जावनाङामोन आरोना बिहामजोफोरा आइ बिखुनजोआनो माने सब माइ जावनायफोरा गोदोथ' माइबो जावोमोन नालाय ओमफ्राय फिसालाया जि डिस्टार्ब लोगोफोर 1 2 नो ओमफ्राय माइरं जानाय हाबाखौनो जों मावनामोन आरोना ओमफ्राय दा बिराद खस्थ' मोनदों आरो बिखुनजोनि सायाव गोदो उदां जाबोदोंमोन ना लोगोफोर दाथ' बबाव मोनलायबाय हारसिं जाबाय नालाय गावस्राना फैबाय नालाय लोगोफोर ओंखायनो जालाहाय नोंखौ जाद अरदाब लाबोयोहाय नोंसाबो बेसे लानाय न' हा 500 ओमफ्राय थालायनाय ना मानाय गायाना आयु जाद सौराफोरनि अरदाब आयै माइसि मोजां हा बाङालिफोरनि बाङालिफोरनिसोनो जोंहानोबो गंसे नांगोनहाय जोंहानोबो गंसे हरनाय अर्डार खालामनानै अरदाबखौ अनलाइनावसो बायदोले नोंसानोबो नांगौबा अर्डार खालामसै आं दानो फ्लिपकार्टआव नों रोंगौ इदि हे बेसे साफा नै लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै जोंहा बिबोनाङा बायना लाबोदो आरोना सिमेन्टजों बानायनाय जि बरिया ओमफ्राय ओजोंहाय बनखौ सुनांगौ जाहैबाय ओमफ्राय ओजों साइडआव माने गोसोम जाया आरोना साराय खान्थाफोरा जि बरियाखा जाहाबो गंसे अर्डार खालामनांगोनहाय अर्डार खालामनाय नङा लोगोफोर माबानिनो अबेनि बानायनाय रडनिफ्राय बानायखानाय मोनो रडनि बानायखानाय मोनो ओमफ्राय बायना लाबोबाय इयो बानायखानाय अनलाइन नङानो आरो लोगोफोर बानायखानाय थायोनो ओमफ्राय बेखौ माने लाना फैदो बायनानै सिमेन्ट खुन्था बानाय मोजां जायोना जाया संनो दा संफेरदो माबायदि जायो दा दे माबार दाखांदो खुन्थिसेयावनो बुरैलांबाय नामा हो नै मानो एसे खस्थ' खिसिर आगर गोलावा इन्दि जि होनबाथाय बिदिनोथार एरफबबाय थानांगौ गांबेसे दंबावो होनदो सिमां गांबा दा फानजोब्बायबो ओमफ्राय गैला लोगो साप्लाय खिथि आयै मालाय खम फैसा मोनबाय नोङो मोनगोन इन्दि फाननानै खोनानायावसो बुरजा जानायाव खतम
बिनि फिसालायानो जाजोबदो ओइ बाबा दलथा दै नङा बेफोरो सुखान खारो दै दङ बिबोनांनि इन्दि सि दानायखौनो स्राय नोंथांमोननो एसे देखायलायबाय आरोना लोगोफोर न' गाहायाव खावब्ला मोनफैलायबाय फिसालाया माने फुङावनो बिफाजों खारबोनानै जि आख' फाख' खालामफैयो आरोना ओंखायनो लांनो फैनाय भाजिनो नै बिबोनाङा हाय नरदो एसे होनाहाय जोंलाय हाथ'वाखैनो आरोना गांबा दंबावनो लोगोफोर दानोनो मोनाखैना माइ दैजोंनो एकदम दासान्दिथ' आरो माइ दैनि खामानियानो जोबस्र'वा माइनि खामानि हाबा जिगाबनि खामानि इदिनो आरोना सिख्लाबाबो जोंनिथिंजाय दलद थानो मोनखाया माइ रोगाफानांगौ माइ हानांगौ नै आरो दा इन्दि एरबावबायसो जों दानायानो दानाय जेरावबो माने हान्थि गैया आरोना सिख्लाबाबो फ्रि गैया हरनांसिगोन र' नोंखौबो बारा दिन दोनला इदि मावलु मावला खालामनो होला जों दा इन्दि सि हाबानो हरनांसिगोन नोंखौ नायफैनायाव रोंनाय बायदि मोनलायो दा सिमांखौ हरबा अबेयाव नायफैनो थांनो मोनबावनो बिमायाबो एरनो रोंला आया बिमाया रोंबाबो रोङि बायसा जाबायना बेसरा इनाबो बेटारियाव खामबाय नालाय बेसरा नङाबा हायो आइयाबो आइ रांगावलिया बिराद हाखायो आनैया सोलाबाखै ओइ न'लिनो सोलाबाखै नै आनैया इन्दि जि दानानै खामसालिया गाखुबा बुजाबाय नोङो आबैजो फै थांसै फैदो फै मानसि हा जाजोब्बाय गाबोन ओंखाम गोरलै जानायाव ट्राइ खालामनांसिगोन अरदाब गोदानजों ओमफ्राय बिदिनो माइ गोरलैजों गारि गोदानजों बरिया जाखागोन मा होनदों गेदेरफोर इसिनियालाय गेलेनाया इदिनोसो हायावल' माला संबावगोन 12ता बाजिलाय लांसै आरोना लोगोफोर इनिफ्राय माने नै न' गाहायनिफ्राय था गान्दा ना मा होनो लोगोफोर जोंनिखै माने हाथिमुरा था होनो आरोना ओमफ्राय हाथिमुरा था लाना फैबाय ओमफ्राय लोगोसे आरो दारि गोरावखौ लोगो मोनफानानै ना मासे लाना फैबाय आरोना नाया मासेयानो थैयो मेल्ला मा जथा गानलायखाय बाबा नोङो ओमफ्राय नै थाखोबो न' गाहायाव जावबाय दंखायोमोन नालाय ओमफ्राय आइ बिखुनजोआ जानोबा लां ओरै होननानै हरबाय आरोना जि गिदिर हरखाबाय नै मेल्ला आग्लायलायगोनसो बिराद आइ जायो थाया जि मोजां दुफु दुफु मोनबाय आरोना लोगोफोर नै थाया इनिफ्राय नै नाखौ होना हरनोसै ओमफ्राय दसे ग्लब ग्लब गोदौबाय थासै आरोना इसे जबहोबावनोसै आरो बिराद बुरजा संबाय आं लोगोफोर गारनो हरनानै थिब थिब सारायसे संखाबाय हाथासुनि खनसेनि ओमफ्राय लोगोफोर माने थायाफोरा माने गोबाव दोननानै जाजायाना सेवो ओंखायनो माने खनसेयावनो हरनिबो संखाबाय आं साननिबो हरनिबो जाबाय थासै इखौनो ओजोंहाय नै आलु फाग्लाबो हाफ्ले होलांदो आरो लोगोफोर आसार बानायदों दाखालि माने बिजावजालिया सेरसेनि जखन माने माबा हरदोंमोन आरो जलफि ओमफ्राय बे जलफिखौनो माने गारनो अननानै आसार बानायनो होननानै नै आलु बमब्राखै न' खाथियावनो 20 थाखानि बायना लाबोबाय आं ओमफ्राय एसे फोरानदबनोसै थावजों एवनानै ओमफ्राय आसाराव सोनोसै आरो माबाखौथ' सोखाबाय जलफिखौथ' सोखाबायमोन आरोना थाव साव फुदुंनानै लोगोफोर ओमफ्राय नै एबारो आलु बमब्राखौ सोना होनोसै आरोना मोनबायबोहाय लोगोफोर नै जि बरिया मोदोमफ्रु आरोना दुन्दिया गोरलैजों लकेल दुन्दियाजों मोदोमफ्रु मोदोमखाबाय बरिया मोदोमबाय नै लोगोफोर मोनबायबो